बुंदो आंनाव फार्स्टआवहायनो गारि बे सेफगार्डआ साइकेल केरियाराव नङा फार्स्ट गस्ला खामानि मावनायनिफ्राय नों खिथा अबेनिफ्राय फैयामोन खामानियाथ' बे मालिक गबदानावनो जों लेबार हिसाबै खामानि मावहैदों ओमफ्राय हजोंथ' मेचिन गाज्रि जानानै फैगासिनो फैनायाव ओरैनो फैगासिनो फैदों जों फैगासिनो फैनायाव लामा ससेयावहाय एखन गारिया गावलाय होनदों ब्रेक फेल गारि ब्रेक फेलबाथ' बे बिदि ससेयाव दोन लाखिफैनो हाया बेखौ नायगार होसिननाय बादिसो मोन्दों आं डाइरेक्ट आंखौनो होसिननो गोनांमोन आङो एसे प्रेक्टिस गोनांखा हिसाबै बारहरनो रोंदों बेखौ सोर होसिनखो गारि होसिनदों ड्राइभार जोंनिनो कम्पानिनि गारि मिडिया नालाय जोंनिनो गारि कम्पानिनि नोंसोर ज' फैखादोंमोन फैनाया जों 8 मानसिमोन 8 जनमोन बे सिगांना उनावहायमोन बे आंनि सिगां आं लास्ट सालायदोंमोन माने हाला आटखान साइकेल सालायदों जों आटखानाव बे अबे साइडआव दंमोन गेजेराव ना आंनि सेकेन्डआव सिगाङाव माने सिगाङाव आं लास्ट नालाय औ बे 2 नाम्बार ओरैहाय माखासेया सोर 3 नाम्बार 4 नाम्बार सोर सालायदोंमोन आं बेखौ बुंनो रोङा जायखिया हाला सालायनाय नालाय सालायनाय माने आंनि 2 नाम्बार सालायनाय खामानिया सोरनि नंगौ दा नोंसोर मा लुबैदों बेनिफ्राय लुबैनायाथ' माथो बिनि बिसि फिसानो थांनानै थानायनि राहा दं जानाय जायगायाथ' बे जानाय जायगायावहाय जाया जानाय जायगाया फसालि जोंना राइट साइडजों लाफानायखौनो जों मिथिंगाया लादेरनानै होसिननाय माबा खालामनांगौ जानांगौ गोनाङा आंनोमोन फार्स्ट आं एसे प्रेक्टिस गोनां हिसाबै आं बारहरनो रोंदों साइकेलनिफ्राय दा बेखौ ख्राव होबोबाय जानायाथ' बावनो जादों ओमफ्राय बेयावनो जायगायावनो थैखादों संगे संगे आंनि जानायखौ गारनानै आङो बेखौ बोखांफैबावदों आं बारहरनानै आघात मोनदोंबाबो आं बेखौ बोखांफैबानो जिउआ थांखाबाय नोंनि उनाव थाबाय एसे फार्स्टनिफ्राय मावनाया बोरै जायामोन बोरै जायामोन बोरै बिदि थैलायलायनाय जाखो बोरै खामायनानै सोरनि खामायखौ लानांगौबाय एक्सिडेन्ट जाबाय दा नोंसोर मा साइकेल से सारे सोर नायनो खामानि मावनानै जाहोबाय थाखायोमोन दा बुरैया बेसे गोबावनिफ्राय मावगासिनो दंमोन ओरैनो दा ओमफ्राय नोंसोर मा लुबैदों दाथ' जाबाय घटनाया मानसिया थैबाय दा मा समाधान लुबैदों जानांगौलाय बुंनो रोङाबा दे नोंसोर बुंनाहो फरायनाय नांगौ बेनो आरो गावनि जानाय नांगौ दिनै बिहा हाजिरा मावनानैसो जायो दिनबो थिखर सानफ्रामबो bisa boleh